दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जे जोनोम मोनदों बे दिनैसिम फैनानै जोनोमा 28 टाइम्स जाबाय आरो बिनि जे बोसोरसालिया जथुम्मा बे खुंनाया दिनैजों 17थि खेब जाबाय। बोसोरथाम करि बेनि बैसोआ मोनसे गोदान आफादनि बैसोआ बोसोरथाम जायो, बोसोरथामजों खनसे बोसोरारि कनफारेन्स जायो। दा दिनै बे 17थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावहाय जानो थांगासिनो दं। फैगौ 2020 मायथाइनि 6-7-8 सानथामनि हाबाफारि लानानै। दा बिनि थाखायनो दिनैहाय बे नोजोरैनो आरो बे थांखियैनो दिनै गोबां गेदेमा सानसुमै आरो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ लानानै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि नुजाथियावहाय प्रेजेन्सआवहाय माखासे गोरों गोराखौ लाफानानै मोनसे गोग्गोम बानजाय आफाद बा रिसेपसन कमिटि दानो हानाय जाबाय। बे रिसेपसन कमिटियाव जेरैहाय चेयारमेन हिसाबै बा प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां आसामनि मन्त्रि मुस्रि रिहन दैमारि बिथांखौ चेयारमेन खालामनायनि गेजेरजों बा आफादगिरि खालामनायनि गेजेरजों आरो मावफुं आफादगिरि हिसाबै वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आगोलनि बिटिसिनि मानगोनां EM बिथां मिन्थाराम बसुमतारीखौ खालामनानै दाफुंनानै आरो कनभेनरखौ दुलाराय बर' हारिमु आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि मानगोनां आफादगिरि बिथां कमलाकान्त बर' बिथांखौ कनभेनर खालामनायनि गेजेरजों आरो गोबां साब कमिटिखौ दाफुंनायनि गेजेरजों दिनै बै फैगौ 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनायनि नामावहाय मोनसे गोख्रों बानजाय आफादखौ दानो हानाय जाबाय। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बे फैगौ जथुम्मायाव गोबां थांखिखौ लानानै जथुमनाय थांखि लादों। बेनो जाबाय जोंहा गुबुन गुबुन बोसोराव जाबोनाय बायदि वर्कशप जे बर' सुबुं मोसानाय दामनाय खननाय बिनि सायाव 10 दिन बा 12 दिन बे वर्कशपबो थाफागोन। आरो बेजों लोगोसे बर' सुबुं आयदायाव जेरैहाय खाम सिफुं सेरजा आरो जथा मेथाइ खननाय मोसानाय दामनाय देनायाव मोनसे बादायलायनाय कम्पिटिसन आयदाबो थागोन। आरो बेजों लोगोसेनो कालचारेल एक्सचेन्ज बेखौबो जों सिन्था खालामदों। जुदि फाइनान्सियेल पजिशना जुदि थिनोब्ला बेखौबो खालामनाय जागोन होननानै खालामदों, आसा खालामनाय जादों। जाय हक आरो बेजों लोगोसे मोनसे बर'नि एगजिबिसन बा दिन्थिफुंनाय बेखौबो जों लाफानो सानदों। दा बेफोरबायदि माखासे आयदाखौ लानानै आरो दुलाराय बर' आफादनि थांनाय आरो फैगौ दिनाव मा मावगोन बेखौ लाफानानै बेवहाय मोनसे सावरायमेल जागोन। सानथामनि हाबाफारि, गतिके बे हाबाफारिखौ मावफुंनायनि दिनै जे गोनांथार बानजाय आफाद बेखौ जों दाफुंनानै लानो हाबाय। दुलाराय बर' हारिमु आफादा मा मावखो होनोब्ला बेनोदि दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जानायनिफ्राय दिनैहाय माखौ मावजेननो साननानै दुलाराय बर' माहारिनि जे कालचारेल एक्जिस्टेन्स बा बर' सुबुं मोसानाय, बर' ट्रेडिसनेल डेन्स एन्ड मिउजिक बेनि सायावहाय गोबां रोंगौसार फोरोंगिरिफोरखौ लानानै गोबां बर'नि स्कलार रोंगौसारफोरखौ लानानै सावराय 29 खेब वर्कशप खालामनायनि गेजेरजों मोनसे जोङो सोलोंथाइ लिटारेचार बा मोनसे एकाडेमिक लाइनावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गाइडलाइन मथे मोनसे डिग्री कर्स लेभेलनि मोनसे बिजाब दिहुननो लाहार फाहार खालामनो हाबाय। बेयो दा DTPआव दंगासिनो दङ आरो बावैसो समनि उनावनो जों बे लेखा हिसाबै बोसोरथामनि 6 सेमिस्टार गासै सेनिफ्राय लानानै गासै 6 सेमिस्टार बे बिजाबखौ दिहुननो हानाय जासिगोन। आरो बेखौ जोङो कलेजावहाय सोलोंथाइ हिसाबै बयबो गोसो जानाय सुबुंफ्रा बा सोलोंसाफ्रा सोलोंनो हानाय जासिगोन। आरो बेखौ जोङो टेस्टिं हिसाबै बे बर' सुबुं मोसानायनि आयदाखौ फार्स्ट सेमिस्टार आरो सेकेन्ड सेमिस्टारखौ अलरेडि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजावहाय स्टार्ट खालामजेनबाय। टेस्टिं मोनसे प्रडाक्टखौ जोङो लन्चनि आगोल टेस्टिं खालामनाया दरखार दं हिसाबै जों टेस्टिं नायबाय। 27 नाम्बार्स अफ केन्डिडेटखौ जोङो माने एडमिसन लानानै बिथांमोननि स्टाडिया दा सेकेन्ड सेमिस्टार हाबबाय। दा गोदान फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय गोदान माने केन्डिडेट बिथांमोनखौ जोङो माबा होगासिनो दं, एडमिसन होगासिनो दं। आरो एडमिसन टाइमा जोब्बाय
15-20 जनसोल' एबार लानो हानाय जाबाय बेखिनियाव जोंहा बिजाबा दिहुननो एभेलेबेल जाब्लानो बयबो सोलोंसा आरो बयबो फोरोंगिरिनि थाखाय सुबिदा जानानै फैसिगोन आरो लेखा जुदि एभेलेबेल जायोब्ला जों गुबुन गुबुन कलेजावबो बेखौ सोलोंनायनि मोनसे लाहार फाहारखौ लानो हागोन आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अनगायैबो गुवाहाटी इउनिभारसिटि बेयाव जों बेखौ इनक्लुड खालामनायनि एबा इनक्लुसन खालामनायनि थाखाय जों बेखौ बर' साहित्य सभाजों कलाबरेसनावहाय जोङो बेखौ गथायनो हागोन बा रायलायनायनि गेजेरजों मोनसे गनायथि मोनगोन होननानै जों मिजिं दङ गतिके बे बिजाब दिहुननाय लिटारेसि सेक्सननि हाबाफारिया जोबब्लाबा आरो जों गुबुन फैगौ दिनफ्राव बर'नि बैसागुनि सायाव जोङो सावरायनायनि गेजेरजों माखासे गोबां सानसुमैफोरखौ लानायनि गेजेरजों जोंनि बैसागुआ स्टेज लेभेलाव थाङोबा माबादि जानांगौ बबे कस्टिउमखौ जों मेनटेन खालामनांगौ माने डिसिप्लिनखौ जों माबोरै मेनटेन खालामनो हानाय जानांगौ आरो बियो दस्राजों बोरै कम्पिट खालामनो हाथाव जागोन बिनि सायाव रायलायनानै लिमिटेसन बिनि अर्नामेन्ट बाहायनाय लिमिटेसन कस्टिउम बाहायनाय लिमिटेसन बेखौ लानानै स्टेजेबल खालामनो थाखाय जों वार्कशप फाथिनो थाखाय नैबे फैगौ डेलिगेट सेसनावबो जों रायलायनो सानदों बेबो मोनसे जोंनि थाखाय गिदिरथार मोनसे थांखि जागोन आरो फैगौ नैबे मान्थनिनो बे आगस्ट दाननिनो 21 अक्ट'निफ्राय 29 अक्ट'सिम गासै 9 दिनिया मोनसे जोङो माखासे अस्थाद सायख'नायनि मोनसे वर्कशपबो लानो थांगासिनो दङ बेयो जाबाय बाक्सा जिल्लानि तामुलपुर ओनसोलाव जागोन आरो बेखौबो बानजायनो थाखाय बानजाय आफाद हिसाबै बिथां महिस्वर आरो दानि बिटिसिनि मानगोनां इएम महिस्वर बसुमतारी आरो बिटिसिनि मानगोनां इएम देबेन बर' बिथांमोनखौ लानानै गोबां माने गेदेमाफोरनि गेजेराव मोनसे बानजाय आफादबो दानाय जाबाय बे 9 दिनिया जागोन बेवहाय जोङो गोबां सोलोंसाफोरखौ फोरोंनो हाग्रा दामनाय खाम दामनाय सिफुं दामनाय सेरजा दामनाय मोसानाय आरो मेथाइ खननाय बे राफोद बर' सुबुं मोसानाय मिउजिक बेखौ फोरोंनो हानाय माखासे गोबां जोंनि जिल्लाफोरावहाय थाखोमानानै दं बिथांमोनखौ जोङो जोंनि इन्सट्राक्टरफोरखौ लाफानानै आरो माखासे जोंनि एकाडेमिक साइडआवहाय गोरों रोंगौसार स्कलारफोरखौ लाफानानै माखासे माने प्रेक्टिकेल आरो थिउरिटिकेलनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय मोनसे सायख'नाय बा माने रिकगनिसन होनो लादों आरो बियो फैगौ बे आं दहाय होननाय बायदि 21 आगस्टनिफ्राय 29 आगस्टसिम जागोन आरो बिनि थाखायबो अलरेडि जों लाहार फाहार मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सोरखौ फैनांगौ बेखौ फोरमायहरखाजोब्बाय आरो बिनि डाइरेक्टिभ्सखौ अलरेडि हरबाय बे मथे जोङो बे वार्कशपखौ खालामनो लादों बेबो जागोन आरो मोनसे जाबाय जोंनि बावैसो अबथिरा रुंसारि जानानै थांनाय सासे देंखोगिरि बिराद आर्ट गोरों बे लिनेन ब्रह्म होननाय गसाइगाव काजिगाव गामिनि जाय बिथाङानाखि गोबां दानि एलबामाव बा केसेट रेकर्डिंआव बिराद मोजां गान खनै जोबोद मोजां देंखो रोजाबै मेथाइ दिहुनदोंमोन आरो बे मेथाइयानो दिनै जोंनि गेजेराव बयबो खोनानो मोननाय जानानै दं दा बिथाङा अबथिरा गोमालांनायाव जोंहा बहुत हारि हिसाबै खहा जादों दा बिनि बागैबो जोङो सेप्तेम्बर मासावहाय सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे सेमिनार खालामनो नागिरदों बिथांनि लाइफ स्केट्सनि सायाव बिथाङा सोरमोन माबायदिमोन आरो मा मावोमोन बिनि मेथाइया बेसेबां बेखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय मोनसे लाइफ स्केट्स दिहुनगोन सबिनि दिहुनगोन बिनि जिउ खुंनायनि बागै जों सावरायगोन बेखौ बेथ' आसाखा जों जेब्लाबो नाजागासिनो दं आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव जेब्लाबो आसा आरो बिथांमोननि अननायावनो जों जा एसे हाबोदों जोंनि आफादनि थांखि हाबाफारिफोरखौ मावनो हादों आरो बिनिफ्राय जों जेसेबां नांगौ बेखौ जुदि मोनोब्ला बहुद जों दावगानो हागोन आरो इयुनावहाय जे जोंनो मोनसे गोनांथार नांगौ बड'लेण्डआव बा बर' माहारिनि थाखाय मोनसे इलेक्ट्रनिक टिभि चेनेल बे टिभि चेनेलखौ जोङो गायसनथारनांगौ होननानै जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ जोङो बावैसोनि उनावनो जों मोनसे मेम'रेन्डामनि गेजेरजों एपिल खालामनो नागिरदों खावलायनो नागिरदों जाहाथे बेखौ एज कुइकलि एज पसिबल बिथाङा स्टेटनिफ्राय हक सेन्ट्रेलनिफ्राय हक बे 200आनो हक 250 खौथियानो नांगौ बे थाखाखौ जाहाथे मेलेमखौ लानानै बर'नि गासैबो एक्सप'जारनि थाखाय बा रोंगौथि केपासिटि एबिलिटिफोरखौ जों एक्सप'ज खालामनो हानाय बायदि जाहाथे बड'लेण्डआव बे जानानै फैयो बेखौ जों रिकुवेस्ट खालामनो लादों मेम'रेन्डामनि गेजेरजों आरो इयुनावहाय दरखार जायोब्ला
माने स्टेट गभर्नमेन्टखौबो जों एपिल खालामगोन बा दरखास्त' मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों खालामगोन होननानै थांखि दङ।